हेलो डियार्स जोङो नै जिपसि गाखोबाय दाखालि आङो फैदोंमोन किन्तु फैनायावहाय जोङो खालि नैबे फ्रन्ट लाइन एरियायावल' जोङो बेरायदोंमोन ओमफ्राय आंजों लोगोसे दङ मेला दं नै सोर दं नायदो नै हाय गाइस थांगासिनो नै फुरा जिपसि गाखोबाय जोङो नायलांबाय थादो हाग्रायाव फार्स्ट टाइम मानासाव फैजेननायल' थांनानै नायनोसै माबायदि मोनदों मौसुमि मोजां आं खोन्थानो नोंसिनो नै जोङो अनलाइनाव पास खालामदों गासै गारिनि 1000 नङा होमबा आरो माबाया बेयाव लिरनाय दंखायो नै पार्क एन्ट्रि 1200 सासेयाव 100 थाखा खरि ओमफ्राय बियो दिनैनि बे मानास नेसनेल फैनानै माखासे खोथा खिथादों मा मा सर्ट मा होनना बुङो सुंद' सावथुनाव गाया बेखौ दे खिथादो मा मा सर्ट भिडिअ गाखो माबा दे बावदो माबा इन्टारभिउ मामोनलाय हारिमु नङा एक्ट्रिसआव माबायावसो नोंसोर मा खोन्थायामोनलै गासै हारिमु फिल्म प्रडाक्सनावहाय माबा रुवाथि लादोंमोन दा फार्स्ट टाइम माबायाव जोनोम साननि अनथोबाव जोनोम साननि अनथोबाव दङ रुवाथि लादों ओमफ्राय माबायाव मारैमोनलाय जोहोलाव मारैमोनलाय फैया मदार्न जोहोलाव ना बोरैमोनलाय दाखालि मोनसे सिनेमा मोन्दोंमोन आङो राजश्री एक्टरजों औ खिन्थु जोहोलाव गावनि फेभरेट बावबाय थायो होनलाय बे बोरैबाथार माबा जागोरा बावबायनो आरो ओंखाम उखैबायना मानसिया र' नांगौबा सोंखुमाफिनगोन सानथाम ओंखाम मोनजायाखै खोन्थाफिनगोन आङो गोसोखांबा सारनो मोननैसो खोन्थादोंमोन आं सारनो नोंखौ खोन्थादोंमोन आं सारनोबो थांगौ ओरैजायसो ओंखारलांनांगौ नामा बिदिसो ओंखारो हाजो गाखोहैसोथ' ओरै नायग्रोनि र' गलांगोनलै बारा सेराव दा थां नै नायदो बे नंगौना दै दंना जोंनाबो जोंना दै गैया मा नुखो हाग्रायाव देलाय खोन्थालाय मैदेर
ओमफ्राय दै नुदों ओमफ्राय अन्थाइ नुदों ओमफ्राय फट' खेबदों ना सिखिरियालाय पिकक नुदों ओमफ्राय गासिखौबो नुजोबदों वाइल्ड एनिमेल्स माबायदि फिल खालामदों माबे टाइगार मै नुबाय ओमफ्राय पिकक मांकि ओमफ्राय बाफेल' ओमफ्राय मैदेरबो नुबाय ओमफ्राय नाबो ओमफ्राय मांकि मथा मथि जों बेरायखांबाय नोंसोरबो फैनो हागोन नै मैबो दङ खोन्थाहरनि र' मैखौ खोन्थानो नै गोरलै देरा नामा देरखाया आरो बे